อันหนึ่งเลยฟิตहाब्रुनि खाब बे हाब्रुनि दुगैना फैना फैयाखै भिडिअ जानाय सिगां बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बरायहरबाय आरोना आंनिखौहाय होनबोदो ओमफ्राय दिनैहाय नोंसिनि बिबौनि मेथामरिखौ खावसिनानै जाहैजोबो आरोना ओमफ्राय गाखोग्राया आंसो बे गाखोनो हायानो जाहैदों गिराखैबो समझ रहे हो आप गिरा होनजादों होमबा नायलांबाय थादो आरोना गासिबो वा माला बानायारा लब जाथारबायलां मैयासो बानायदों ओमफ्राय सिगांजोंबो नायनो हागोन नै आइ एम डग लिरनाय दं आरोना ओमफ्राय मुखारियावबो ओइ सिरथा दारायलाय मोनजाबाला सौखाजोबगोन आंसो गाखोगोन खेला मोनदों मोनसेबो आरोना ओमफ्राय खावनांसो जानो फैनाय नालाय ओंखायनो स्रि फैनांदों आरोना आरो माथो होनबावनो जुदि मोनजाबाबा नोंसोर सानैया मोनबाय आरोना ओमफ्राय फाइनालि मोनफैबाय आरोना नै रिमिन जोबखागोन बे अखा हानाया फिथाइया आजां गाजां दं आरोना गोजौआवहाय अखा हाबासो जायो जोङो ओरैनो जालाबाया आरोना अखा हाबासो जायो नङा होमबा आङो बुंबोगोना होलाबायनांगौलै उन्दैफोरखौहाय नोंखौबो होनो नामा आं गाखोनोसै आरोना बे केमेराखौहाय बिसोरनो होलाङा आंसो लाना गाखोगोन मा थुलाबायलै बिसोर बान्दर खानवाखै जागे गोजौहाय मोनफैबाय आरोना गासिबो फिथाइफ्रा लाजाखाया दै आजां गाजां दं आरोना खासिना लांजोबगोन दिनैहाय ओमफ्राय नोंसोर खेला मोन्दोंना माय थांखो मोनसेलाय थाइसे बायोबा नायखादों नोंसोरो नोरोङाखोन गोमाबा हमखांजोब जुदि थाइसे गावोबा नायदो खासिजोबखागोन आरोना नै खालिबाजों समान गोजौखा लाजाखाया होनबावदो ओमफ्राय सासेया मा मबाइल थुसोंबाथाय हमखांनो जेनथेन होनबावदो आচ্ছা थाइनै जाजेनबाय आरोना ओमफ्राय थाइसे खानांगौ खालामहोनो हायाबा गिदिरखौ आं मानसि नङाना आङो दगसो आं दगसो बैखौ बोरै मोननो हाबावनांगौ जाखो आजां गाजां गोजानाखौ आरोना मा होनबावगोन नैबेफोर खासावलाबायना मोनसे खाथियाव जा मोनो गोलैनाय सेसखा ब्रुज खालिफानि बेटा नों जिखासिगोन आंजों दा आच्छा नों हमखांनायसै आरोना मानसिया हरनै होनबावदो अमा आंनि भुल मेगन साग्रा नुबाय दा थाइबसे जागोन ओमफ्राय थाइबा जाबाय आरोना बे गावनायावथ' गोखासो जागासिगोन बे गेदेर नाखौ आच्छा जागोन आयु ब्रुज खालिफानि समान गोजौ बिमाबो बै थाइसेखौ गिदिरथार मोनदे खासिलाजोबना हरनांगौ र' मागो केमेरा हमनांगौबो एसेबो थान नङा सहायनोसो हाला रिमिन लाजोबो मागो आं फैसिगोनलै नै आइ एम डग होनो हायोब्रा आङो बायथो मानसियालाय बायथो हनै आच्छा जागे होमबा ओंखारसै
ओंखारसैना फुरा दाखोर जाजोबखाबाय नै लाजाखाया एकदम गलाम नालाय नै जिला जिथासो गाननानै बेरायो आङो दासान्दि मोनसेबो लाजा आइ एम डग होनबावो बता देता हूँ आपको आप भी सेटिस्फाई हो जाओगे ना मा होनो नुदो सिथोब ओमफ्राय बानलु थाइबसे लाबोदो Rồi, cầm cho. गय दा होनो नामा नोंखौ Đây, đây. र' थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयथा बे बानलु जाजाबाय ओमफ्राय एसे बुरजा मिथा मुरि दं नै बाहाय बानजु नां थफा सोबावलै बानजुनानै थ'कपा सोबाव बे जाजायो बे गोरलै गोरलाम लाना फैखायो मानसि नङालै नोङो आरो नोंलाय हैद फैद कंट्रोल कंट्रोल साला हाब्रुनि खाबे हाब्रुनि हाब्रुनि दुगैना फैदोंना फैयाखै जारखान मोनामजोबखायो मानसिया एकदम कर्नाटकनो होमबा होलांसै आरोना जोङो जाहैनोसै मानजिस्रावनानै लाबो आं एसे खस्थ' गाखोबाय बुजिया नामा मानसि गयदा मानसि बिलाय आरो मानजिबावासो मानजिग्रा दंब्रा हनै मा नाम होनदों Anak. सुपुर गाखोग्राया नांसो नों बे भिडिअ'ल बानायदोंना बवा खोथाफ्रा लाजाया जाहोनसै थगायजोबो आंसो ओमफ्राय मानसि मारासै ओमफ्राय नों मानसि नङालै बेमार जागोन दे ओमफ्राय नों मा बुंखिल' ना फैयाखै नामा हो नों मा जासोलायो मानसि गयदा गथ' बिलाय मोजां देनोबा दे सामब्राम गुफुरा होफबजोब बानलु थाइबसे होदों उनाय नायनो हायाखै थाइथामल' होलायबाय दा मानसि नंगौना नङा जाखोलै दगिसो नामा नों नायग्राल' ना फैना थाब थाब लेब आंखौ दाखोर जाजोबलायनो गाखो होनानै गाखोनो हाखायो दुगा थानायबावो गाहायाव आरो नोंबो खामब्रेंगासो जाग्रोलायबावो नै आंखौसो गारदेरबावो फैद नाङासैलै फैद नासयनांगौलै उन्दैफोरखौ एकदम देनां देरबा बिसोर बायदिनो दुगा जाहैगोन होखानांगौ फैद आयु हमथालायबावोसो दानिफ्रायनो आं गला मोनबायलै दे लिपजेनदो दे सुरु करेन जिबनटा बेदना होनसोरलायबावदो होमबालाय खाजोब्बाय बिदि बानलुबो लाखाबाय नै एकदम बानलुआथ' जालि देखादों गेब्लेहोजोबदों गयदाया रायजा सिबनानै होनबावदो दाब्लिउ लायबावसो इ गैबावा गजब बेइज्जती है ना नै गोथावल' जाखायो होनदों नामा नोङो गावना बांसिनबाव आंना नायदो नै खमनो ओमफ्राय बे नोंनि माला जोब्बाय नोंना आयु जालिलै बे जानायलाय माबायदि जायो नोङो मानसियानो मबाइल मोनामबावोसो मबाइल मोनामबावोसो बवा मजा जाखायो आरोना गोथाव लुबैलायदां होनबावदो ओरैखौदो मोदोमदो बोरमा बालाया आंखौ बोरमा बाला जासोलायबावो आरोना ओमफ्राय नैबे गयदाया गोग्गोम फाग्ला बियो बिमा गाखोनो हाखाथारो ओमफ्राय गाखोलायबावो आरोना गाव दुगाफ्रानो लाजाया मोनसेबो मा नामाबो सोर दोनाथाय बेंखन जाहैदों ओमफ्राय बेंगल दोनबा एसे मोजां जागौमोन आरोना नायदोंला जों नोंखौहाय हौवा ना हिनजाव सोरखौ तुसामजा तुसामजा नै ओनसोलाव जानला मोनला जाबाय होबाव थायारा आयु मिथा मुरि जासे जानानै आरो थासुमलि जाबावबाय जानांगौ आरोना दा मोनायाव डाइरेक्ट खा बियो दोलै उदै सानानै जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे होमबा दिनैनावहाय गोदान बार्थडेहाय फार्स्ट टाइम फैदोंबा गाव सिख्लाजोबना हरदो होमबा थाथ'लायदो आरोना तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं